बे जाबाय आंनि बैनायनि गेदेरसिन जोङो दा लोगो मोनलायबाय मानो होनदोंमोन बिजनिनि हेलौ लोगोफोर जों दा बगाजुलि थांनो नागिरदों बिमा फिसा गासिबो थांजोबनो नागिरदों जोङो मानो थांनो नागिरदों देखायलांगासिनो दा आं बुंथ'ला लोगोफ्रा नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै आं नै लावगिया देलायफबगासिनो थांनो रेडि जाबाय थांनो ओंखारबाय नै लोगोफोर स्टार्ट होबाय नै रेडि मोनबाय नै लोगोफोर दिरिं मोननोसै दिरिं मोनबाय नै लोगोफोर दलं होना दोनदों बेजों लानि जों ओंखारनांगोन नामा साना हो ब्लेंकेट मोनबाय नै फैनायाव होगोन जफा सान्तिपुर बस्थि मोनबाय नै लोगोफोर हाग्रायाव लोगोफोर नै दलं बानायगासिनो माबा पस्ट बानायगासिनो स्ट'र बियो जों डाइरेक्ट सिदा लोगोफोर खन्द' खन्द' दै मोनो लोगोफोर फाग्लायाव नै ओरै थांगोन इयाव लोगोफोर बिराद खस्थ' बारबोबाय फाग्लाखौ आयौ बाला गोजा थाबथायो दै गेजेरावनो फाग्लासो नारगुलायनांबाय सुबन काटा लोगोफोर आंबो फानद्रायाव जागासिनो औ माबायाव मा गामि नोङो बेखौ बगाजुलिनिफ्राय मावरियापारा मावरियापारायाव फानग्रायाव फैदों आङो दा जागासिनो औ जागासिनो आङो बयबो जागासिनो नै लोगोफोर फानग्रायाव बगाजुलियाव आं बाक्सानिफ्राय फैदों बेखौ तामुलपुर मावरियापुर होनो खोमा हाजो गुदि नैबे जाबाय गुमै आंनि गुमै जायो दाखालि बावै गोमालांबाय दैयाव आंनि बैनायनि गेदेरसिन जोङो दा लोगो मोनलायबाय मानो होनदोंमोन बिजनिनि बर' बाजार जों खुनु दिन नुलायफेराखैमोन औ दिनै सिनाखि जालायलायबाय मानो होनबा बोसोरनि थाखाय जोङो मोजां गाज्रि लालायनो थाखाय जोंहा लोगो मोनलायबाय मानो होनबा बियो आंनि बैनायनि गेदेरसिन आं जाबाय लोगोफोर जों दा थांनो ओंखारलायबाय बाक्सायाव थांनो ओंखारलायबाय मुसलपुराव रेडि जाबाय जों दा थांनो